Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ मैया बृहस्पतिबार खालि केबिनेट जथुमनि गेजेरजों दिमा हासावनि हाथियार हमग्रा हानजा डिएनएलएनि सायाव आसाम पुलिसनि गोख्रों संदाननायखौ 7 दाननि थाखाय दोनथ'यो डिएनएलए हानजाया 6 दाननि थाखाय सरकारनि खाथियाव हाथियार गथायथावबाय होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया केबिनेट जथुमनि गेजेरजों मोनथि होदों थांनाय 27 आगस्ट खालाराव दिमा हासाव जिल्लायाव माखासे खैला रोगाग्रा ट्राक सालायग्राफोरनि सायाव डिएनएलए हानजानि सोद्रोमाफोरा ट्राक बिगोमाफोरनिफ्राय रां दाबिनाय जाथायाव थोंजोङै लोब्बा दङ होननानै रोखा खालामदोंमोन आरो साबा ट्राक सालायग्राफोरखौ डिएनएलएआ गावथारनाय जादोंमोन बे जाथायनि उनावनो आसाम पुलिसआ डिएनएलए हानजानि सोद्रोमाफोरनि सायाव गोख्रों संदाननायखौ जागायदोंमोन नैथियाव दङ भारतनि मुंदांखा इउटिउबार केरी मिनाटीनि हेंथायै केस फाइल खालामदों गावनि भिडिअ'आव आइजोनि सायाव अश्लील बिबुंथि लाखिनायनि थाखाय दिल्लीनि अखिल गौरव गुलाटिया इउटिउबार केरी मिनाटीनि हेंथायै केस फाइल खालामो अखिल गौरव गुलाटिया अजद होनाय बादिब्ला केरी मिनाटीआ आइजोफोरनि सायाव गोबां आब्रुथि गैयै राव बाहायो आरो गोबां अजद खालामजाथाव कन्टेन्ट लाबोयो गावनि इउटिउब चेनेलाव मख'नो गोनांदि केरी मिनाटीआ भारतनि देरसिन इउटिउबार जायनि चेनेलाव 37.9 मिलियन साबस्क्राइबार्स दं थामथियाव दङ दिनै गणेश चतुर्थी सान क'क्राझार सहरनि सुभाष पल्लीयाव थानाय महेश मन्दिराव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि नखर संसार गोजोननि थाखाय गणेश बाबानि साखाथियाव दिनै फुंबिलियाव आरज गाबदों गोबाव समनिफ्रायनो राजखान्थि फोथाराव खामानि मावबोनाय बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा धोरोम सिबिनायाव उन जानानै थायाखै ब्रैथियाव दङ गोलाव समनिफ्राय BTRआव रां दाबि खालामनानै गिग्लुंहोबोनाय बायदि दुंहाव थासारि लाबोनाय दायनिगिरि दावहारु बर'खौ थांनाय 8 सेप्तेम्बर खालारखालि कार्बि आंलं पुलिसनि हेफाजाबाव कार्बि आंलंआव हमनाय जायो मिथिनो मोननाय बादिब्ला दावहारु बर'नि सिमा लानायनि गेजेरजों दावहारुखौ लाना हाथियार संदाननो उदालगुरि जिल्लानि ख्रिस्टानपारायाव नुजाथियो पुलिसआ बेयावनो पुलिसनि आवथानिफ्राय खारखोमानो नाजानायाव पुलिसजों आथिङाव गुलि गावजानानै जोखोम जायो दावहारु बर'आ जोखोम जानाय दावहारु बर'खौ फाहामथाय होनो तेजपुर मेडिकेल कलेजाव थिसननाय जायो मख'नो गोनांदि दावहारु बर'नि दैदेननायाव BTRआव गोदानै हाथियार दैग्रा आफाद दानो थाम-थिम खालामनाय जाथायखौ इसिङारि सुलुंनिफ्राय रैखाथि बिफाना सुलुं मोनदोंमोन दावहारु बर'आ कार्बि आंलंनिफ्रायनो बे गोदान हाथियार दैग्रा आफादखौ दानो थाम-थिम खालामदोंमोन होनना पुलिस बिफाना मिथिहोयो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।